खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 25 मे 2026 मायथाइ एबा 10 जेठ दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोदान बिथांखिफोरजों गोसो गुदुं जागोन। खामानि थिलियाव हरखाब सोलायनाय नुनो मोनो। बैसोगोरा सुबुंफोरनि बोसोनआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सोद्रोमानि थाखाय जिंगासिनाया माखासे जिंगासिनांगौनि जाहोन जानो हागौ। खरसाखौ दबथायनो गोनां जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। मोनाबिलियाव मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना रोंगौथि आरो सोलोंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा खमला गाब। वृषभ राशि। दिनै न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सासे गोजाम लोगोजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। फालांगियाव लासै लासै जौगानायखौ नुनो मोनगोन। सानस्लाबनो हायै खरसाया बांनो हागौ। धोर्ज लाखि आरो खारनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। मोनाबिलिनि समा गोजोन जागोन। साना समानथि आरो गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गोदान बिबान मोननायनि नेरसोन दं। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां। रायज्लायनायाव गोरा सोदोबनिफ्राय गोजानाव थानाया गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानायखौ नुनो मोनगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरबा मोजां मोनग्राखौ लोगो हमनो हायो। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। साना गोदान गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै नखरजों सोमोन्दो थानाय बिबानफोरा बांनो हागौ। नोंथाङा बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो सुबुरुन मोनगोन। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेखौ सुस्रांनो हायो। गोसोआरि महरै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि मुलाम्फानि फिसा-फिसौ खाबुफोर ओंखारगोन। खामानि मावनायनि आबहावाया मोजां जागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा। मोनाबिलियाव मोनसे मोजां मोनजानाय खामानियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन। समाजारि मान-सन्मानआ बांनो हागौ। अहंकारा सोमोन्दोआव जानथाय सोमजिहोनो हागौ। खरसाया बांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। गथ'फोरनि जौगानाया गोजोनखौ लाबोगोन। सावस्रिया मोजां थागोन। साना जाफुंसारनायजों सोमोन्दो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना मुगा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोननायनि जाथावना दं। नोंथाङा खामानि थिलियाव बाख्नायनाय मोननो हागौ। नखरनि सुबुंफोरजों रंजाथाव सम बारगोन। गोनांथि गैयै जिंगासिनाया गोसोआरि नारसिनथायखौ बांहोनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। मोजां खौरांआ नोंथांखौ खुसि खालामगोन। फरायसाफोरनि थाखाय साना मोजां जागोन। साना गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि बे आखुखौ नुनानै सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि जाथावना थागोन।
जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआव गोदै जागोन। सोरबा खाथिनि मानसिया बुंनाय माबा मोनसे बाथ्राया नोंथांनि गोसोनि साननायखौ दुखु होनो हागौ। मोनसे गोदान बेसाद बायनायनि खाबु दं। लोगोफोरजों रंजानायनि खाबु मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साना गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्यजों लानाय थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव गोदान जाथावनाफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमानिफ्राय हेफाजाब मोनगोन। हाखु दाखु रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोआ आध्यात्मिक खामानिफोराव गोसो होनो हागौ। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनगोन। लोगोफोरनि लोगोफोरा नोंथांखौ खुसि खालामगोन। साना मोजां फिथाइ लागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। गोबाव समनिफ्राय थालांनाय खामानिखौ फोजोबनो हागौ। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि बिथिङाव गियाननि गोनांथि जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साना थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान जाफुंसारनाय मोननो हागोन। न'आव आलासिफोर फैनायनि जाथावना दं। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि जाजा। रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। सासे गोजाम लोगोजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। मोनाबिलियाव नों गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। साना मुलाम्फा आरो गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफाल गोनां गाबा जादों कफि ब्राउन गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान गोदान सानस्रिफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। टेकनिकेल खामानियाव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरनि हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। नाङा फाङा जानाय खरसानिफ्राय गोजानाव थानाया गोनांथि जागोन। नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय गाहाम जायो। सावस्रिया मोजां थागोन। साना गोदान मिजिंफोर लानानै फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोसो जानाय थागोन। गावारि खामानिफोराव गोसो गुदुं जानो हागौ। नखरनि हेफाजाबा नोंथांखौ गोख्रों खालामगोन। गोजाम गोसोखांथिफोरा नोंथांखौ गोसो गुदुं खालामनो हागौ। रांखान्थियारि हालोदाव जौगानायखौ नुनो मोनगोन। गोदान खामानि जागायनो थाखाय समा मोजां जायो। सावस्रिया मोजां थागोन। साना गोसोआरि सुखु गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें केसर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।